हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। बे भिडिअआ अख्रां गंसे सावथुननि पार्ट 2। माने नायबाय थायोमोन नाटकखौहाय। आङो सानदोंमोन साननैसो गेप थाथोंसै बा बोसोरथाम बोसोरब्रैसो गेप थाथोंसै। बे अख्रां गंसे सावथुनाव गोबां गोदान फावखुंगुरफोर नुनो मोनगोन आरो फावखुंग्रिबो। अख्रां गंसे सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दं। आसा खालामो बे सावथुनखौ थाबैनो नुनो मोनगोन। जायफोर अख्रां गंसे सावथुनखौ नायनो जोबोद एक्साइटेड जानानै दङ, नोंथांमोना कमेन्ट खालाम। नोंथांमोना बे सावथुनाव बिबेक गयारी लोगोसे मैथा आरो दिनेशखौबो नुनो मोनगोन। नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो जानांगौ दं। जुदि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथियैखौ मिथिनो मोनदोंब्ला आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो लोगोसे चेनेलाव जायफोर गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे बेबायदिनो गोदान आपडेट मोननो हायो। बिदिब्ला बाय।